सीएम सारनिफ्राय जों खोनाबाय बिथांमोननि स्टेट प्रेसिडेन्ट दिलीप सुकिया बिथांनिफ्रायबो जों खोनाबाय जे बीजेपीआ फैबाय थानाय सेप्तेम्बराव जानो गोनां बीटीसी काउन्सिल इलेक्शनखौ बिथांमोना आलदा आलदा माने समस्थियावहाय केन्डिडेट दैखांनानै गेलेगोन होननानै जोङो माने अलरेडि बिथांमोननि खुगानिफ्राय जों खोनाबाय दे बिथांमोना बेबायदि जुदि जायोबा इउपिपिएलआ दिनैनि तारिखआव मोनथाम मोनब्रैनि सायाव आरो बिथांमोना सिट देरहानो हानाय नङा आरो बीपीएफआनो सिंगल लार्जेस्ट मेजरिटि माने सिट देरहानानै सरकार दागोना दिनैनि तारिखआव 100% माने रोखा जाखाबाय आरोखि इउपिपिएलआ 40थायावबो गेलेजोबोब्ला जों साननानै लागोन जे इउपिपिएलआ माने बीजेपीजों एलायन्सआव गैला बिथांमोननि एलायन्सआ बायबाय एनडीएनिफ्राय नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्सनिफ्राय बिथांमोना माने ओंखारजाबाय होनना जों साननानै लानो गोनां बायद' जागोन आरो बिथांमोना हारसिं गेलेनायनि हानायनि इउपिपिएलआ दिनै केपासिटि गैया रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ थांनाय 5 बोसोराव जिबायदि माने परिबर्तननि नामाव बिथांमोना भट बिनानै माने देरहानानै सरकार दादोंमोन माने रायजोफोरनो जिखिनि खोथा होदोंमोन बेखिनि खोथाखौ बिथांमोना मोनसेबो बे 5 बोसोर सरकार थानाय समाव मावफुंनो हादिया 4000 जन एनडिबिफोरनो माने रिक्रुटमेन्टनि बेबस्था खालामगोन होनदोंमोन बेबो जायासै 1500 कोटी थाखानि जि पेकेज एनडिबिफोरनि नामाव फैनाय बेखौबो मोननो हायाखै होननानै जों खोनादों आरोखि जायखिनि गामि दाबनैसो सोदोंमोन बेखौनो दिनै गभर्नमेन्ट नटिफिकेशन दिहुननो हायाखै बिथांमोननि थाखाय समस्ति जागोन ना जाया बा बिथांमोनखौ पासनियाव सोनाय जागोन ना रौतायाव सोनाय जागोन बिनि खुनु मोनसे क्लियार काट खोथा प्रमद बर' बिथाङा बुंनो हायाखै दिनै उदालगुरि जिल्ला इउथ बीपीएफनि मोनसे केबिनेट मिटिं जोंनि नैबे उदालगुरिनि अफिसाव जिरायदोंमोन आरो बावहाय जोङो फैबाय थानाय इलेक्शननि सायाव जोङो माखासे प्रिपारेशननि खोथा जों रायलायदों समस्ति वाइज जों माबोरै खामानि मावगोन आरो इउथ बीपीएफ हिसाबै जोंनि रला मा जागोन बे खोथाखौ लानानै जोङो दिनै जोंनाव मोनसे केबिनेट मिटिं जादोंमोन आरो जोङो गुवार रोखोमै सावरायबाय आरो खामानि मावनायनि प्रि प्लेन माखासे जोङो हाबाफारि जों रनसायबाय आरोखि बावहाय जोङो मोनसे कुइसन खालामनो नागिरदों आरो इउपिपिएल एबा प्रमद बर' बिथांखौहाय जे बीजेपीआथ' अलरेडि बुंखाबाय आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा साराथ' अलरेडि बुंखाबाय जे बिथांमोना जेराव जेराव बीजेपीनि माने संगठनिक भिटिया माने मजबुत जानानै दं बेफोरबायदि समस्थियाव बिथांमोना केन्डिडेट होगोन दा जोंना कुइसना बेसो जे बीजेपीआ जुदि 20टा गेलेयोबा नेक्स्ट 20टा बै बीजेपीआ जेरावहाय माने केन्डिडेट दैखांगोन बै बीजेपीआ केन्डिडेट दैखांनाय समस्थिफ्राव इउपिपिएलआ केन्डिडेट दैखाङोना दैखाङा जुदि इउपिपिएलआ केन्डिडेट दैखाङाब्ला जों बुजिना लागोन जे बै माने बिथांमोना बीजेपीजों बिथांमोना दासिमबो माने एलायन्सआव दङ जुदि केन्डिडेट दैखांजोबोबा इउपिपिएलआ जुदि 40थायाव 40टा केन्डिडेट दैखांबा जों साननानै लागोन बिथांमोननि गेजेरावहाय एलायन्स गैला बिथांमोना हारसिं इलेक्शन गेलेदों होनना जों बुजिगोन खिन्थु चिफ मिनिस्टार साराथ' मोनसे खोथा स्पष्ट बुंदों जे जोङो माने नैबे इलेक्शनाव जोङो रावजोंबो एलायन्स गैया जोङो 15-20टा 25टा जों बेबायदि समस्थिफोरखौ नायनानै केन्डिडेट दैखांगोन होननानै बुंदों दा बावहाय इउपिपिएलनि स्टेडिया मा बिथांमोननि साननाया मा बिथांमोना मा खालामनो नागिरदों जे बिथांमोना बीजेपीआ जुदि केन्डिडेटखौ जुदि 20थायाव होयोब्ला नेक्स्ट माने 20टा बीजेपीआ जेराव केन्डिडेट दैखांदों बावहाय इउपिपिएलआ केन्डिडेट दैखांगोन ना दैखाङा जुदि दैखाङाब्ला जों बुजिना लाबाय जे नोंथांमोना एलायन्सआव दङ जुदि इउपिपिएलआ 40थायावबो गेलेजोबोब्ला जों साननानै लागोन जे इउपिपिएलआ माने बीजेपीजों एलायन्सआव गैला बिथांमोननि एलायन्सआ बायबाय एनडीएनिफ्राय नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्सनिफ्राय बिथांमोना माने ओंखारजाबाय होनना जों साननानै लानो गोनां बायद' जागोन आरो दा बेनिखायनो जोंनि साननाया बेसो जे जोंहा स्पष्ट बीजेपीआ जे हारसिं इलेक्शन गेलेगोन बे खोथाया रोखा जाबाय सीएम सारनिफ्राय जों खोनाबाय बिथांमोननि स्टेट प्रेसिडेन्ट दिलीप सुकिया बिथांनिफ्रायबो जों खोनाबाय जे बीजेपीआ फैबाय थानाय सेप्तेम्बराव जानो गोनां बीटीसी काउन्सिल इलेक्शनखौ बिथांमोना आलदा आलदा माने समस्थियावहाय केन्डिडेट दैखांनानै गेलेगोन होननानै जोङो माने अलरेडि बिथांमोननि खुगानिफ्राय जों खोनाबाय दे बिथांमोना बेबायदि जुदि जायोबा इउपिपिएलआ दिनैनि तारिखआव मोनथाम मोनब्रैनि सायाव आरो बिथांमोना सिट देरहानो हानाय नङा आरो बीपीएफआनो सिंगल लार्जेस्ट मेजरिटि माने सिट देरहानानै सरकार दागोना दिनैनि तारिखआव 100% माने रोखा जाखाबाय आरोखि मानोना बिथांमोना हारसिं गेलेनायनि हानायनि इउपिपिएलआ दिनै केपासिटि गैया रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ थांनाय 5 बोसोराव जिबायदि माने परिबर्तननि नामाव बिथांमोना भट बिनानै माने देरहानानै सरकार दादोंमोन माने रायजोफोरनो जिखिनि खोथा होदोंमोन बेखिनि खोथाखौ बिथांमोना मोनसेबो बे 5 बोसोर सरकार थानाय समाव मावफुंनो हादिया फैयै फैयै दिनै बिथांमोननि सरकारा 5 बोसोर कमप्लिट जानो थांगासिनो दङ दा रायजोफोरा साननाय हनाय बायदि बिथांमोना जेबो मावनो हायाखिसै दा बेनिखायनो बिथांमोननि सायाव इउपिपिएलनि सायाव रायजोफोरा फोथायनाय गैला बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ माने इमप्लिमेन्ट खालामनायाव इउपिपिएलआ माने कमप्लिटलि फेल जाबाय जुदिও बिथांमोना सेन्ट्रेल स्टेटआव एलायन्सआव दङ थेवब्लाबो
बिटिआर रेकर्डनि मोनसेबो दफाया दिनैनि तारिखाव फुलफिल जायासै रायजोफ्रा आसा खालामदोंमोन नेदोंमोन 5 बोसोर एनडिबिफ्रा गावसोरनि रिहेबिलिटेसन मोनासै 4000 जन एनडिबिफोरनो माने रिक्रुटमेन्टनि बेबस्था खालामगोनदोंमोन बेबो जायासै 1500 कोटी थाखानि जि पेकेज एनडिबिफोरनि नामाव फैनाय बेखौबो मोननो हायाखै होननानै जों खोनादों आरोखि दा बिदिब्ला अबे मोनसे मावफुं जाखो सिमा बारायनाया मा जाखो दा गहपुर ओनसोलाव थानाय बिश्वनाथ ओनसोलाव थानाय बर'फोरखौ बिथांमोना बिटिसिआव माने सोगोन होननानै बुंदोंमोन दिनैसिमबो सोनो हायाखिसै बिटिआर होननाय जिनिसखौनो बिथांमोना मोनसेबो दफा दिनैनि तारिखाव इमप्लिमेन्ट खालामनो हायाखिसै आरो बिटिआर होननाय बे बिटिआरनि सुक्तिनि गेजेरजों जानाय जिखिनि माबा समस्ति बारायनो गोनांमोन 60टा समस्ति जानो बेबो जायाखिसै बिटिआरनि इलेक्सना माला जागोन फैबाय थानाय 2025नि सेप्तेम्बराव जानो गोनां जि इलेक्सन बेथ' बिटिसिनिसो इलेक्सन ना बिटिआरनि इलेक्सना माला जागोन माला बिथांमोना बिटिआर मुं लानानै इलेक्सन गेलेनो हागोन दा बेखौ आङो इउपिपिएलनि लिडारफोरनि सायाव सोंथि खालामदों बिथांमोना दिनै मोनसेबो गावसोरनि सुक्तिनि जि दफाफोर दंमोन मोनसेबो इमप्लिमेन्ट खालामनो हादिया 5 बोसोरा नायै नायै रायजोफ्रा नेयै नायैनो माने बारलांबाय आरो मावनो हानायनि जेबो सम गैला आरो बिसासा बेनिखायनो बिथांमोननि सायाव रायजोफ्रा फोथायनाय जेबो गैला आरो इउपिपिएलखौ दिनै बिटिसिनिफ्राय रायजोफ्रा बिदाय होनो थाखाय थियारि जाखाबाय अलरेडि माला मावखो बेथ' बिराद माने मिनिथावना खोथा माला माने सदियासिम माने बिटिसिआव हाबखो बा बिटिआर हाबखो सोर बुङा माला माने पार्लियामेन्टआव पास जाखो बेलाय माला गभर्नमेन्ट नटिफिकेसन ओंखारो बेखौ खोन्थाथों गावसोर रायजोफोरनि सिगाङाव गभर्नमेन्ट नटिफिकेसन ओंखारागौ माने जोंलाय बोरै फोथायनो बेथ' माने प्रमद बर' बिथांनि फैबाय थानाय इलेक्सनखौ टारगेट खालामनानै डायलग होनायसो बेथ' मोनसे पलिटिकेल डायलगसो पलिटिकेल प्रपागान्डासो बिथाङा माला सोनो हाखो बिटिआरआव दा बिथांमोना जायखिनि गामि दाबनैसो सोदोंमोन बेखौनो दिनै गभर्नमेन्ट नटिफिकेसन दिहुननो हायाखै बिथांमोननि थाखाय समस्ति जागोन ना जाया बा बिथांमोनखौ पासनियाव सोनाय जागोन ना रौतायाव सोनाय जागोन बिनि खुनु मोनसे क्लियार काट खोथा प्रमद बर' बिथाङा बुंनो हायाखै आरो बोरै सदियासिम सोनाय सिमा बारायनाय खोथा बुंलायखो बेथ' बिराद माने मिनिथावना जुदि सोदोंब्लाथ' पार्लियामेन्टआव बिल लाबोनांगोन ना आसाम केबिनेटआवबो पास जानांगोन बेयो दा ओरैनो बुंब्लाथ' जानाय नङा इलेक्सन फैनायखाय आरो बिदि गोदान खोथा दिहुनलायबाय दा एनडिपिनि प्रब्लेमा जोब्बायबा जेलनिफ्राय मानो गवाखै लिडारफ्रा मानोथ' अल्टारनेटिभ पार्टियाव बर'लेण्ड जोनोम जानो गोनां जाखो बिथांमोना दिनैनि तारिखाव आन्डार कम्पालसन जाना दङ अल पार्टि माने अल्टारनेटिभ पार्टिया बिथांमोना गबिन्द बसुमतारी बिथांमोन फेरेंगामोन प्रमद बर' बिथांमोना एनडिपिनि सायाव जेबो इन्टारेस्ट लायैनि थाखायनो बिथांमोननि प्रब्लेमखौ सल्भ खालामैनि थाखायनोथ' दिनै गोदान मोनसे राजनैतिक पार्टि जोनोम जानो गोनां बाध्यसो जादों बिथांमोना आरो बेनिखायनो आं बुंदों माने अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड नामनि जि मोनसे गोदान माने पलिटिकेल पार्टि जोनोम जाबाय बिटिसिआव बेनि सल रेसपन्सिबोलानो जाबाय दानि रुलिं गभर्नमेन्ट इउपिपिएल गभर्नमेन्ट एनडिपिनि बै समनि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी फेरेंगामोनानो दा बिनि दायनिगिरि होननानै जों सानो आरोखि बुब्लियाथ' एक्सुवेलि बियो मोनसे निउस चेनेलनि केरेक्टारिस्टखौ बिथांमोना लायाखै बिथांमोना पलिटिकेलि मटिभेटेड मोनसे चेनेल आरोखि आरो बिथांमोनखौ सानफ्रोमबो मटिभेसन खालामो मोनसे पलिटिकेल पार्टिया आरो बिथांमोनखौ सालायो सासे इएमआनो जों बेखौ मोजाङै खोनादों आरो मोनथिदों आरो दा बेनिखायनो बिथांमोनखौ दिनै रायजो राजाफ्रा माने फोथायनाय गैला गाज्रि मोननो हमबाय सोरबा सासे मानसिया बेराम जादों बेखौ पार्सनेलि जोबोद गाज्रि रावजों सोंखारिनाय आनपार्लियामेन्टारि वर्ड्सफोरखौ बाहायनानै बिथांमोना हाग्रामा महिलारि सारखौ